लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनो थांबाय स' लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो हेपि रंजालि बैसागु बयबो मोजाङै रंजालायदो आरो फालिलायदों आंनि आबौ आबै आमाइ आनै आदै मादै बिदा फंबाय बिब' बिनानाव मोन गासैबो आइ आफामोन बयबो मोजाङै रंजालायदो बैसागोखौ मोजाङै फालिलायदो आरोना लोगोफोर हेपि रंजालि बैसागु बयखौबो बाय बाय फ्रेन्ड